राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो। वेलकाम बेक टु दा चेनेल। दा फुंबिलिनि 10 o'clock जाबाय, 10ता जाबाय। दा जोङो क'क्राझाराव मोनसे मास गेदारिं जादों, जों दा बेयाव थांनो नागिरदों। दा जोङो थांगासिनो दं। दा नोंथांमोना नुहैसिगोन, एसे उनावनो नुनो मोनसिगोन। नोंथाङा जोबजासिम नायबाय था। नोंथाङा जुदि बर'नि थै दंब्ला जोबजासिम नाय। जोङो दा फ्लाइअभाराव सफैबाय। क'क्राझार टाउननि बेयो जाहैबाय गोदान फ्लाइअभार। बेयो दा मिटिं जाग्रा नैबे गाहायावनो, दाबो मानसिफ्रा सफैजोबाखै, फैगासिनोसो दं। दा एसे उनावनो नोंथांमोना गस्रि खावनायखौ नुनो मोनसिगोन। बै उनावनो जों दा मिटिं जानाय जायगासिम हाबलांगासिनो दङ। बे फोथाराव अभारब्रिजनि गाहायाव जादों बे जा मास गेदारिं जादों। जोबोद सान्दुं गोसा आरो मानसिफ्रा बिराद होंगो दोंगोथार। दावखा बिदै जोमै दाखा मोदीजी होशियार, धर्मानंद सोनोवाल होशियार, राजनीति होशियार, हाकम मोयारी होशियार, हाकम मोयारी होशियार, हाकम मोयारी होशियार, बड़े विरोधी ने बचाओ, बड़े विरोधी ने बचाओ। हम आगे बढ़ोले, हम आगे बढ़ोले, बड़े लोग उन्हें कान धरो, बड़े लोग उन्हें कान धरो। हम आगे न्याय करें, हम दावखा बिदै अनाय समा दाबोनो नाख्रेब जाना मोदीजी हाय हाय, मोदीजी हाय हाय, जोंनो नांगौ बड'लेण्ड, जोंनो नांगौ बड'लेण्ड, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया। बड'लेण्ड की मांगे पूरी करो। We want solution. We want solution. No solution, no rest. No solution, no rest. No Bordolend, no rest. No Bordolend, no rest. Bordolend menapa jam jeraya? Bordolend menapa jam jeraya? Bordolend menapa jam jeraya? Bordolend menapa jam jeraya? Viva Yasan! Viva Yasan! আমরা মহিলার হুঁশিয়ার, আমরা মহিলার হুঁশিয়ার। We want justice, we want justice. हमें बदलना चाहिए, हमें बदलना चाहिए, बदलना हमें चाहिए।
बिखायाव समायना बदले सोरजिथानि बे हायावनो जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोफोर UPPL नि आफादगिरि সদায় আমাৰ লগত থিয় দিয়া আমাৰ শুভচিন্তক লগত আমাৰ ভাল বন্ধু গোৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰ BTC ৰিজনৰ নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত মাইনৰিটি নেতৃবৃন্দ বৰ্মন কছাৰী সভাপতি মতিলাল বৰ্মন ডাঙৰীয়াखौ नागारनानै थाखा फैसा गारनानै जाय नोंथांमोना बाहागो लाफैबाय नोंथांमोन साफ्रोमनिबो मुङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि उदांस्रिनि जारिमिनाव आरो आसामनि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय जुजिनाय जि जारिमिन बेवहाय सनानि हांखोजों लिरनाय थागोन दा मानगोनां रायजोफोर सारनायखौ जोंनि रैखाथि आरो जोङो थार बिजिरनो मोननांगौनि थाखाय जोंनि जि सुबुं हान्जा सुरनाय होननानै दिनै जोङो बिमुं होनानै जोङो बे हान्जाखौ सुरदों मानो जोङो बुंनो गोनां जादों गिबियावनो दिनै मोनसे सोंलु फैदों रैखाथिनि सोंलु जोंनि रैखाथिया बेसेबां रोखाबाव बर'फ्रा गुबुन गुबुन भारतनि ट्राइबेल बायदि जोंबो मोनसे ट्राइबेल हारिनि मानसि हिसाबै भारतनि नोगोरारि हिसाबै थांनाय गोलाव समाव जोङो माखासे मोनथायखौ जोङो मोननो हादोंमोन जि मोनथायफ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननायाव रैखाथि होनायाव नांगौ बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनो हायाब्लाबो जि एफा एनै जौगानायनि थाखाय जोंनि हा हुखौ बेंनायनि थाखाय जोंनि राजखान्थि भाबे खामानि मावनायनि थाखाय एफा एनै गोहोखौ जोङो मोनबोदोंमोन भारतनि संबिधाननिफ्राय आरो बेखौनो लानानै बर' हारिया जोंनि सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबोनानै BSc आरो BTC मोननो हादोंमोन दिनै BSc आरो BTC मोनखांनायनि उनाव जोङो हिसाब खालामनानै नायबाय बे BSc आरो BTC जों बर' हारिया जि हास्थायनाय लुबैनाय गेरेमसा बर' हारि दानाय बुहुमाव बर'खौ मोनसे गोथां हारि हिसाबै गायसननानै दोनलांनाय बे हाबाफारिखौ मावफुंजोबनो हानाय नङा आरो बेनि थाखायनो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ 2010 मायथाइनिफ्राय जोङो फिन लाबोफिनबाय 2003 मायथाइयाव BTC जाबाय 2003 मायथाइनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय जोंनि गेजेराव दाङाबाजि जानानै बिदा फंबायनि गेजेराव गावथारलायनाय बुथारलायनाय जाबाय नाथाय बिनि गेजेरावनो मोजां खौरां मोनसे फैदोंमोन 2005 मायथाइयाव NDPA सिजफायार खालामदोंमोन बे गासैखौबो लानानै बर'नि आद्रा थानाय जि मोननांगौ मोनथाय आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय खनसे हां लाफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गोबां आफादफोरजों रायलायनानै जोंनि सानसुमैफोरजों रायलायनानै 2010 मायथाइयाव बड'लेण्ड दाबिखौ जोङो बोखांफिननानै जोङो बिखौ जोङो लाबोफिनदोंमोन जिखौ जोङो बोखारनानै दोनथ'दोंमोन बिखौ जोङो फिन लाबोफिनदोंमोन आरो बै समनिफ्राय दिनैसिम जोङो जोंनि बर'नि जांख्रिथाय आरो सोमावसारनायाव जोङो मोननै थासारि मोनबोदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि गोबां मानसिफ्रा रायलायो असमनि हारसाफ्रा जोंखौ मोजां मोनो बिथांमोना अराय सम गादो नाथाय बेजों लोगोसे बर'नि आरो मोनसे थासारि नुबोदोंमोन BTCनि समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय सानसुमा गंगुर बसुमतारीमोननि सोमावसारनाय UG ब्रह्ममोननि सोमावसारनाय BLTनि सोमावसारनाय NDPनि सोमावसारनाय बे गासैबो सोमावसारनायाव आरो मोनसे थासारि नुदों बर'नि गेजेरावनो मोनसे हेंथा हान्जा अराय सम थायो थिग बेबायदिनो नैबे थामथि खेबनि थाखाय जों जि सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि बेवहाय बर'निनो माखासे मानसिफ्रा जोंनि हेंथायै खोथा बुंबोदों बड'लेण्डआव खपन देखि लाबनाय बिनि उनाव आरो सोमावसारलायबाय जोङो रायजो राजाया थाखा फैसा गारनानै राजा लामायाव फैबाय बिनि उनाव बुंनानै होबाय एबसु NDPआ राजखान्थि गेलेनोसो सोमावसारदों बेबायदि बुंनानै होलायबाय आरो साननैसो थालायबाय दिनै बर' हारियाव जोङो गिदिं गिदिं नायबाय जोंनि गामि आइ आफा रायजो राजानि अबस्थाखौ दिनै गासैबो बर'फोरनि गेजेराव 1% बर'आ माहाजोन जादों जानो हानाय 99% बर'नि अबस्थाया मोजां नङा दिनैबो बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायो गावनि गथ'खौ लेखा फरायहोनो हायो मोजां न' बां लुनानै लानो हायो रोजा रोजा बर' फिसाफोर दङ साख्रि बाख्रि बेफार फालांगिनि बाथ्राखौथ' दोनदो राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बाथ्राखौथ' दोनदो
हा हु बेंनायनि बाथ्राखौथ' दोनदो राजखान्थि गोहो मोननायनि बाथ्राखौथ' दोनदो थांना थानो थाखाय मिनिमामखौबो मावना लानो हायो मानसि दङ दाबो जोंनियाव जोंनि बिमाफ्रा दिनै लामा बानायनायाव अन्थाइ बोहैनो गोनां जादों फिथा फाननाय जौ फाननायखौथ' दोनदो दखना फाननायखौथ' दोनदो 10 बोसोर सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बेफोर खामानिखौ मावनाङामोन दिनै बिटिसि मोनखांनायनि 13 बोसोर उनाव जों बिटिसि एरियायावबो नुदों राजा लामा बानायनायफ्राव दिनै अन्थाइ बुख्रुग्राफ्रा जोंनि बर' आइजोफ्रासो फैनो गोनां जाबाय बेबायदि हारिनो उदांस्रि नांगोन ना नाङा बेबायदि हारिनो बड'लेण्ड नांगोन ना नाङा जोङो दिनै मोनसे सोंलु फैबाय रायजोफोर जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड मोनाब्ला बे आसामनि हारसाफोरजों लोगो नांनानै बे खुंगिरिफोरजों लोगो नांनानै खुनु दिन जोङो समान जौगानाय आरो समान मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा दा नंखायनो रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ लोंनाय नागारनानै जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ इन्डियायाव बयनिख्रुइ गोजौसिनाव दोननांगौ होननानै नोंथांमोननि मददजों नारा नाथा खामानि मावदों दा बेखौ नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारा गिनानै जोंजों रायलायनो गोनां जायो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुं गौमा खुंनो गोनां जाखो जि बिजेपि सरकारा 2014 जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन जों दैदेनगिरि जानो मोनोबा भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो गोरखालेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन नाथाय 2016 आव जेला जोंनि राजखान्थि हान्जाया बिजेपिजों लोगो नांना सामलायहैबाय गादियाव जिरायहैबाय बै खालिनिफ्राय बिजेपिनि साननाय हनाया सोलायबाय फारसेथिं जों नोंथांमोना हब्रा बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंहैदों दिसपुराव सिन्था खालामनाङा आं दङ बिसोर बिनाया बिसोर होख्रावनाया जेबो नङा बेबायदि बुंहैदों आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय गैया डाक्टार गैया इन्डास्ट्रि गैयानो आङो सोंदों जोंनि बिखाया गावदों ओइ खालि आङो टिभियाव नायनानै सानदों बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो ओंखायनो रायजोफोरखौ बुंनो नाङो दिनै मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा जोङो थावरिनो हानाय नङा दिनै बे आहमफ्रा 600 बोसोर आसामखौ रायजो खुंदों IAS IPS अफिसार आहम गोजा दिनै MLA मन्त्रि आहम गोजा इन्डास्ट्रिनि मालिक आहम गोजा बेफोरबायदि जाथिखौ दिनै एसटि खालामनो नागिरदों आरो बिथांमोना जोंनि MLA MPफ्रासो बुंदों केटेगरि जागोननो केटेगरि बानायगोन आदार केटेगरि बानायगोन भारतनि संबिजिराव बेबायदि केटेगरि बानायनो हानाय कुनु बेबस्था गैया कुनु लामा गैया लामा थानायमोनबा थांनाय 8 तारिखआव जेला बिलखौ राज्य सभायाव लाबो अब्लानो केटेगरि बानायनानै सोनांगौमोन नाथाय सोआखिसै जोंहा मोनसे एग्जाम्पल होनो हायो रायजोफोर जि समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बानायदोंमोन ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट ट्राइबेलफोरनि थाखाय हानि मोनथाय बै समाव भारतनि ट्राइबेल मन्त्रिया PR केन्डियामोन डनार मन्त्रिया आरो बे PR केन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों थिगानो दङ नाथाय ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्सफ्रा सोर नोंथांमोना बुं होननानै आं खोनानो मोनदों बे देबारगावनि लिडारालायनो गावसोरनि मानसिफोरजों सावरायदोंनो गोरोन्थियाथ' जामारबाय खहाया जामारसिगोन बिटिसिनि 40टा सिटखौ 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन गसाइगाव सिट बिजनि सिट MLA सिटफोरखौ हगारनांसिगोन बिनि थाखायनो खुगायाव सिरायगुलि हरनानै सोमावसारदोंमोन नामा बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा जोंनियाव सोंलु फैदों दिनै जों कुनु कमप्रमाइज खालामनो हाया जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया उदांस्रिनि 30 बोसोर जों कमप्रमाइज खालामबोबाय आरो कुनु कमप्रमाइज जानाय नङा बेवहाय नो कमप्रमाइज जोंनि मोनथायखौ जोंनो होनांगोन दा नंखायनो रायजोफोर जों जुजिनानै थांनानै थागोन जुजिनानै थांनानै थाबोदों दिनैनिफ्राय बयबो सांग्रां जादों पार्लियामेन्टआ 31 तारिखनिफ्राय जागोन 13 तारिखसिम जागोन होननाय खोनादों
फैगौ 28 तारिखआव लायनो ट्राइबेल संघजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 29 तारिखआव लायनो बिटिसि सरकारजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 30 तारिखआव लायनो जेसेबां आसामनि काउन्सिलफोरजों बे शर्मानि कमिटिया रायलायगोन रायलायनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिसोरो सोर बिटिसि सरकारा दिनै बिजेपियाव लोगो नांनानै दङ गासैबो काउन्सिला बिजेपिजोंनो दंजोबो बेवहाय मा सोलाय सोल' फैनो जोंनिया सोंलुआ बेसो जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा दिनै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोन्थाइखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो गुबुननि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो दिनै लामाया सिदा ओंखायनो रायजोफोर आं खावलायखानानै दोननो नागिरदों 31 तारिखनिफ्राय जानुवारिनि 15 तारिखसिम नोंथांमोना टिभि निउज पार्लियामेन्टआव मा डिसकासन जादों जायाखै नायबाय था जुदि बे सानबाया बे 15 दिनाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे नैबे 6 जनगोष्ठीनि बिलआ जुदि फैनांगौबा आरो बिथांमोना मोन्थाइ मोननांगौबा अब्ला किन्तु बिसारखौ रायजो राजाया खालामनांगोन रायजोफोर रायजो राजाया खालामनांगोन रायजो राजानो हगारना होबाय जोङो बेवहाय जोंहा खुनु अधिकार गैया रायजो राजानि साननाय हनायखौ हमथानानै दोननायनि जोंहा खुनु अधिकार गैया रायजो राजाया बिसार खालामनांगोन जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बर'जों थानो ना मालायजों थानो जोंनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो ना मालायनि मोन्थाइनि थाखाय खोथा बुंनो दा रायजोफोर जोङो दुखु मोनो जोङो रावखौबो इनाय साना रावनिबो हेंथायै जोङो खोथा बुंनो नागिरा बर'नि खौसेथिखौ जों लुबैना दा नंखायनो दिनै बयबो सांग्रां जादों रायजोफोर आं सोरखौबा बुलायनांगो नांलायनांगो बायदिसिना दावराव दावसि खालामनांगो बेखौ बुङाखै गुसु मेलेमजोंसो दावहा नांनो हायो मेलेमा गुसु जानांगोन नाथाय दिनै आसामाव गुबुन ट्राइबेलफ्रा बेसेबां गाबथानो हागोन जोङो बेखौ नुहुरखानाय ओंखायनो जोंनिखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन आरो अलखदनि समाव दुखु खैफोदनि समाव जाय खौसे गसंनो हायो जाय सोमावसारनो हायो जाय जांख्रिखांनो हायो बेसो मुलुगाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोन्थाइखौ मोनो बेसो अधिकारखौ मोनो बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो दा रायजोफोर जों लामा नायदों भारत सरकारा बुंहरबाय थादों ट्राइपार्टाइट टक खालामगोन जोङो बिथांमोनखौ लामा नायबाय थादों मानोना बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम गिबिया जाबाय सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थि खालामनाय आरो थामथिया जाबाय सावरायनाय ओंखायनो मोनथाम लामाखौबो जों अपेन दोनदों दा बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायबाय नाथाय बे मोनद' हारिया एसटि जानायनि खोथाखौ लानानै नोंथांमोनखौबो बुंहैगोन जोंखौबो बुंदों सोरबा सोरबा बर'नि आफादफ्रानो जायफोर मोनजाग्रा मोनलोंग्रा सोरबा बुंनो हमबाय माथो जोंहा जेबो खहा जायानो जानो होबालाय मा जायो खहा जायानो नङा खहा जाया होनना बुं आरो संबिधानाव बबेयाव लिरनाय दङ जोंनो लाबोनानै फोरमायफै नैबेजों खहा जाया होननानै अब्ला जों मानिनानै लागोन बे पार्लियामेन्ट सेसना थाङो माने बयबो जाहाथे एलार्ट सांग्रां जानानै थायो रायजोफोर नाथाय जोंनि ओनसोलाव सोरबाया थुनस्लायनो नाजागोन सोरबाया फाव फान्दायनो नाजागोन गाज्रि खामानि मावनो नाजागोन बेफोरखौ सामोल जा हिंसा जानो होनो हानाय नङा बुथारलायनाय थै बोहैनाय बेफोर जानो मोना नङाबा मालाया बेवहाय देरहागोन जों बे थासारिखौ जाहाथे लाबोआ আমি এই গণসমাবেশৰ দ্বাৰা এনেকুৱা নাটক আমাৰ লগত নকৰিব আমি সকীয়াই দিছোঁ সৰ্বানন্দ সোণোৱাল চৰকাৰক বড়োসকল ইয়াৰ ভূমিপুত্ৰ অকল বড়োসকল নহয় বড়োৰ লগত আৰু ভূমিপুত্ৰ ইয়াত বহুত আছে আমি সকলো ভূমিপুত্ৰৰ অধিকাৰটো সুনিশ্চিত হওক এইটো আমি বিচাৰোঁ কিন্তু আজি যি দলে শাসনত আছে সেই দলে 2014 আমাক কৈছিলে যে আমি যদি শাসনলৈ আহোঁ বড়ো সমস্যা সমাধান কৰিম 5 বছৰ গুচি গ'ল বড়ো সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে সময় নাপালে আলোচনা ভালকৈ কৰি পেলাই এটা সমাধানৰ সূত্ৰ ওলাবলৈ সময় নাপালে এইটো সময় পোৱা নাই বুলি আমি নাভাবো যি চৰকাৰে আজি এই মানে 6 জনগোষ্ঠীৰ বিল আনিব পাৰিছে যি চৰকাৰে আজি জনজাতি বিৰোধী কাম কৰিব পাৰিছে সেই মানুহবিলাক আজি বড়োৰ আলোচনা কৰিবলৈ সময় নাই বুলি ক'লে আমি বিশ্বাস নকৰোঁ কথাটো হৈছে যে আজি স্পষ্ট কৰক
আপোনালোকৰ নীতি কি আপোনালোকে দীনদয়াল দিব পাৰে আপোনালোকে বেলেগ সবকো কৰিব পাৰে কিন্তু আজি বড়োসকলৰ কাৰণে একো কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে মই আহ্বান কৰিছোঁ আজি অসমৰ ভৈয়াম জনজাতিসকলক একগোট হৈ সংগ্ৰাম নকৰিলে আজি ধ্বংসৰ সময় আহিল নিক্ষেপ হোৱাৰ সময় আহিল আজি স্পষ্টকৈ কৈছোঁ আহোম জনগোষ্ঠীৰ প্ৰতি মোৰ বেয়া ভাৱ নাই আহোমসকলক আমি সন্মান কৰোঁ আহোমৰ ইতিহাসক আমি সন্মান কৰোঁ আহোমসকলক আমি মৰম কৰোঁ ৰাজবংশীসকলক আমি সন্মান কৰোঁ ৰাজবংশীসকলক আমি মৰম কৰোঁ আদিবাসী ভাইসকলৰ যিটো দুখ দুৰ্যোগ ইয়াত আমি সমভাগী হ'বলৈ বিচাৰোঁ কিন্তু আজি চাওক আহোমৰ নিচিনা 600 বছৰ অসমক ৰাজত্ব কৰা জনগোষ্ঠী এটাক যদি এছটি কৰা হয় বাকী জনজাতিবিলাকৰ কি হ'ব আজি আদিবাসীসকলক কম্পিট কৰিব নোৱাৰে সেইসকলৰ লগত যদি আহোমে যদি অসমত এছটি হ'ব পাৰে তেতিয়া গোৰ্খাও অসমত এছটি হ'ব পাৰিব অসমত আজি এই মানে কলিতাসকলে এছটি হ'ব পাৰিব নাথ যোগীসকলে এছটি হ'ব পাৰিব বাকী জনগোষ্ঠীবিলাক যিমান আছে আজি এছটি হ'ব পাৰিব আপোনালোকে আজি সংবিধানৰ জেওৰা ভাঙি পেলাই এছটি কৰিব বিচাৰিছে এইটো অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া এই অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া এইটো জনজাতিকৰণ নহয় এইটো জয় বড়ো হাৰিণী জয় বড়ো হাৰিণী নো বদলে নো রেস নো বদলে নো রেস নো বদলে নো রেস जान देंगे जान देंगे जान देंगे जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों हारिखौ नायनांगौमोन बै मानसिफ्रा सोरबाया जोंनि हारिनि हेंथा खोथा बुङोबा जोंनि हारिखौ ध्वंस खालामनाय खैसारियावसो लोगो जायोबा जों दुखु मोनो रायजोफोर दा नंखायनो नोंथांमोनाबो सानदो सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों इलेक्शना फैगासिनो दङ नेथो जारांसा दान्दिसे हाबनो नाङानो नेथो दसे मावबावनांगौ We want Bodoland! Bodoland menabrak jam ziraya! Bodoland menabrak jam ziraya! Behayar Jamnika! Behayar Jamnika! Behayar Jamnika! Bodoland menabrak jam ziraya! Bodoland menabrak jam ziraya! Bodoland ubione hilang nai! Bodoland amak lagi boy! Bodoland amak lagi boy! Bodoland amak lagi boy! Oke angkale Bodoland kotor korok! Oke angkale Bodoland kotor korok! Hei bumi amare! ब्लक खालामबाबो भइसखौ क्लियार खोनानाय नङा बेनि थाखायनो आङो मिटिं सिङाव ब्लक खालामनाय जायासै दा नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो आंना टटेल साबस्क्राइबारा 10,000 जाहां जाबाय अन्नानै शेयार खालामदो नोंसिनि न'खरनि मानसिफोरनो जाहाथे थाब 10,000 साबस्क्राइबार जायो बेयो आंनि चेनेल नङा रायजो राजा नोंथांमोननि चेनेल आरो मोनसे गुड निउस फैगासिनो दं आंना सेलारिया फैगासिनो दं आमेरिकानिफ्राय दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदावो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नटिफिकेसना नोंथांनिसिम सहैनो हायो आरो नोंथाङा भिडिअखौ थाब नायनो हायो गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों